오늘 고식은 훈이시켜야 थांफैसो हरगोन आं खानोसै मोजां खागोनथारदो र' गोमोनखौ खाना देखायनो र' नै जोंहा दाउ जानो नागिरदों दिनै लकेल दाउ लकेल दाउजों थास' बिबार 오늘 고식은 훈이시켜야 थांफैसो हरगोन आं खानोसै मोजां खागोनथारदो र' गोमोनखौ खाना देखायनो र' 한패장 जों आब'मोननाव थांना फैबाय जोङो ओमफ्राय फार्मासियाव मुलि लानोसै आरोना बिराद गगा मोनगासिनो दं लोमजानायबो मोनदों आं एसे जाला गन्थंआनो एकदम हास'नानै गारनोसै नामा गन्थंखौ बेफोरबायदि मोनलायलायदों आरोना दाखालि माइ हाग्रा फुनायाव अखा एसे सिजाबायना दै बारलायनाया जोङो हाम्फैजांजों बेनि थाखायनो एसे लोमजागासिनो दं गोस गोस मोनगासिनो बिखा सिङाव ओमफ्राय दा टेब्लेट लाना नांसै नै खुरानि दखानाव दायो सङो भालना खबर खुरा बढिया मोजां एकदम मा ओंख्रि जानाय কি আঞ্জা খাইছে কি আঞ্জা কি সবজি निरामिष নিরামিষ दाली पनीर দালি পনির मुला साग फोथा बासो बिस्थिबार हाथाय दिनै टाउनाव थांना फैबाय जोङो रक्षा बन्धननि बायदिसिना फानखाबायानो नै रक्षा बन्धन का देवी काली वाला मोजां मोजांथार नै गांग्रिं ना लानोसै मासे किमान আছে এইটো কাক দিছে আপুনি ना कमलकार नामा गाबोन जानो थाखाय ना लाबाय आरो नै कमलकार 3 पवा जानाय नै जोंहा दाउ जानो नागिरदों दिनै लकेल दाउजों थास' बिबार गोदाबाय थादे गोदान अ खालामदों नोंसोरलाय खोमायाव माबानांगौ दा आं फुननांगौ दा मा खालामदों गेलेदों आयो सनाने बोला आयु ना बिसिना बेना बिलोआबो खासि बिबार बारजोब्बाय समायना रमायना मा हा मा होनदों बारदों खानाया बिबार बारदों आबैनानि सनानि दे दिनलाय नै पा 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 होनलाय दिनलाय दे दे मा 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 पा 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 पा
Eh? Dia boleh. Pa. Deh. Mam zakın sana de. Tak, gel thon sa deh. 哎呦我的妈！लोगोफोर बांद्राय गरमनि थाखाय जोङो औवा बारियावसो औवा सायावसो दै गैखालामोन बांद्राय गरमनि थाखाय औवा सायावसो ओंखाम जाफैबाय जोङो एसिबो बायनो हाया नालाय फांखाबाबो गंसेल' दङ बायनो हाया फैसा गैया ओंखायनो औवा सायायाव थास' बिबारजों लकेल दाउ ओमफ्राय नाजों बेलाथि नै ना खमलखात दहाय हाथायाव बायनाय नुनाया नोंसोरो बेनो आरोना ना खमलखाता उन्दैयावसो आङो सिगाङाव बिदि थालिर गांखंआव ओंखाम जाफेरदोंमोन आरोना दिनै लाइफआव बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै जालायबाय उन्दैयावसो हाबायाव मोनजादोंमोन आङो ओमफ्राय दिनै जालायबाय आरो बेसेबांबा गोबावनि उनाव बेफोर माने गोथार बुस्थु आरो थोरसिफोराबा मालाय गाग्लिनाय दांग्लिनाय बिदि जायो बेफोर माने देबिफोरनो होयो बेफोरखौ फुजाफ्रावसो होयो थालिर बिलाइ थालिर गांखंफोरखौ मानसिया जानो हायोबा मोजां बिदियाव सामफ्रामबो नङाबाबो मालाबा मालाबा सम बिदिनो बिराद जानो हायो गामलासे ओंखामखौ जाजोब्बाय जों सानो हिन्जाव संना लालाय ओंख्रिया आथिं गारखायाखै दाउखौबो
लकेल दाउ नालाय हारासो बांसिन औवानि बावसो गिलासाबो जोंना खिन्थु लकेल दाउनि रसजों टेस्टिजों माने हाया आरो बयलारखौ मोदोम मोनजागोन होनबाबो थावनाया आलादा सोर थास' बिबाराव नारें होनानै नारें सेबनानै जाफेरदों मैथा होआलासिनो खोन्थाहर आंनो